स' लोगोफोर जोङो बेरायनो थांनो नागिरदों मोनसे मन्दिराव ओरैनो जास्ट साबा जोङो बेरायनाल' फैगोन भिडिअ'आ माबायदि जागोन नोंथांमोना नायलांबाय थादो दलद थायाबा आखाइखौनो बस'नाय जागोन आं जा सिगां थाङो स' आंजों लोगोआव सोर सोर दं नोंथांमोना नायलांबाय थादो नै लोगो दं सानै सान्दुं गोसा नै बियो आंनि लोगो फिसाला आंखौ लोगोसो बुङो बियो गावजों गेलेग्रा गैया नालाय आंखौ मामि मेरा फ्रेंड है तुम होनबाय थायो सौफैबाय लोगोफोर जोङो फिल सौफैबाय नै जोङो बेयावनो फैदों मा मन्दिर मोनलाय इयो नामा मा मन्दिर मोनलाय नामा माताजी मन्दिर जों बेयाव फैदों दा फिसाबो इयाव खारलांगोन आरो ओइलाय सौफैबाय मन्दिरा ओइ गोजौआवसो आरो ओरैजाय बिबार बारि फुल बारि दङ ओरैजाय ओरै फुल बारि दङ नै मोजाङानो गार्देनफोर दङ इयाव मोजांथार मन्दिरा मालाबा जों हाबफैबावगोन दिनै जे हाबनाय जानाय नंला जों ओंखाम ओंख्रि जाना फैबायना आंनि भिडिअ'आव माबाफोर बुंनो गोसो नामा बुंनानै होदो एसे हाय गाइस भिडिअ'खौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना होदो ब्लेकआव खोन्थाबायना बयबो सापर्ट खालाम बर'जों बर' थेंक इउ बिदि बुंनायनि थाखाय सानैखौबो मोजाङानो गोजा गार्देनानो ओरैजाय बैयाव गेलेग्रा दङ जाना फिसालाया थांबायानो
गेलेखांबाय फिसालाखौ दसे सम गेलेहोबाय नै गेलेग्रा जायगायाव जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ सेंडेल को ले लो मम्मा सेंडेल को